Hello friends, गिबियावनो आंनि YouTube channel सिगां नोंनो गोसो बरायनाय जाबाय। आं दिनै नेक्स्ट भिडिअ लाबोनो सानदों। आं दिनैनि भिडिअआ सेरजानि सारेगामा फोरोंनाय जागोन। आं दिनै सेरजा फोरोंनो आखायाव लादों। सेरजाखौ फार्स्ट टाइम बोरै दामो सारेगामा बेखौ आं खिथागोन। माबोरैबा मोजां गाबो, माबोरैबा नट मोजां फैयो, अबाव थुबा अबाव नट फैयो, बेखौ आं नोंथांमोननो खिथागोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबे सेरजा फुगाखौ बोरै हमो आं बेखौ खिथानो। फार्स्ट टाइम सेरजा फुगाखौ नै बे आसि दंना, बे आसिखौ मोनथाम बसोनांगौ। बसोदो, ओमफ्राय नैखौ ओरै लादो, ओरै खिथेदो नै। ओमफ्राय फार्स्ट टाइम बेखौ ओरै सोनांगौ, नेक्स्ट ओरै, नेक्स्ट नै बिदि रायफिननै फार्स्ट टाइम हमनाय बेखौ मोजां हमनांगौ। बेखौ मोजां हमाबा मोजां गाबा। ओरै बे मोनथामखौसो, बे मोनथामखौ सोनानै ओरै ओमफ्राय नैखौ ओरै बिदि जागोन। ओमफ्राय नैबे सेरजाखौ हमनाया ओरै बेखौ नांथागो, बेखौ हमदो आरो। ओमफ्राय मोनसे खोथा, नों नैबे फुनाया एकदम ओरै गोजौ फुनाङा, एकदम स्ट्रं सिदा फुनांगौ। बे एसे गाहाय जाबाथाय आवाजआ मोजां फैनाय नङा, दस्रा आवाज फैगोन। बेनि थाखाय बे गाहाय थांनो नाङा, गाज्रि जागोन गाहाय थाङोबा। आदसा दा नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। दानिया आं स्टार्ट खालामसै। केमेराखौ खाथियाव लाबोनांगोन, मानो होनबा नुनाय नङा। आदसा मोनसे खोथा, मानो होनबा बाव ट्रेडिसनेलनि डाइरेक्ट जों सारेगामाखौ लायोबा बाख्ल' बाख्ल' जायो। मानो होनबा जों बेयाव क्लासिकेलनिखौबो लाफानाय जायो, नि एबा गाखौबो लाफानाय जायो जोङो खनसेनि। जों सिफुङावले नि गाखौ लाफानाय जाया, डाइरेक्ट मा लायो। दा नैबेयाव जों डाइरेक्ट नि गा बेफोरखौ लानाया जोबो आरो खनसेनो लाफालाङो सारेगामायाव। सिफुंजों बेजों मिलाया, बे दस्रा जायो। दा आं सेरजानिखौ खिथागोन, सारेगामाखौ बोरै दामनांगौ। फार्स्ट टाइम साया थुनाङा, नैबे दोंसे बेखौ ओरै सा जागोन, सा, ओमफ्राय रेयावले थुनांगोन, रेयाव थुनांगोन, मायाव थुनाङा, फायावले थुनांगोन, सायावलाय थुनाङा। सायावबो नैबे दोंसे लास्टनियाव बोबानो जायो साया। ओमफ्राय उल्था फैफिनदो, हायगा फैफिनदो, सा, नि, गा, फा, मा, गा, रे, सा। नोंथां मोनबाय जानांगौ। नै आं खाथियाव खिथानि। फार्स्टआव नैबे साया, बे सायाव थुनाङा, नै बेखौ नाय, आखाइनिखौ नाय, सायाव थुनाङा। ओमफ्राय रेयावले थुनांगोन, रे, गा, मा, bisa cari nama
Jalan ini. Sa re ga ma pa da ni sa ni da pa ma ga re sa. Akhir kalian naik deh. Akhirnya ugut nanggu nih. Bangsinn nैबे लाइनाव बेखौ बाहाय बेखौ बाहाय ओमफ्राय नेक्स्ट नैबे गेजेर दा लाइनाव गेजेर लाइनाव नैबेखौ बाहाय गेजेरखौ नि लाइनाव नैबेखौ बाहाय मोनथामबा दंखायो आसियानो नायफिन आं नामा खिथानो हागौमानि स्पिड दामनो सोलों नोंसोरो माने सारियानो दामनाय बिदिनि मोजां आखाइखौ मोजां दाम फार्स्ट टाइम नोंसोरो ओरैबायदि जाबानो जाबाय माने खनसेनि उनाव खनसेनि बोनो सोलों सारिगामा दामबाबो फार्स्ट टाइम नोंसोर खनसेनि बोलायनो नाङा जागोन दामनांगोन बिथांमोना नुखाबाय दा बुजिबायबो बेल' नङा अनेक दङ आं बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव खिथागोन सेरजानि नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोना नायनानै सोलोंदो मोजां जुदि बुजियाखैबा सोंहर आं खिथाहरफिनगोन जुदि मोजां रोङोबा नोंसोरो हिन्दीबो दामनो हायो एसामिसबो दामनो हायो गासैबो संखौनो दामनो हागोन सेरजायावबो गासैखौबो दामनो हायो मानो होनबा बेयाव नि गाखौ खनसेनो सोफानाय जादों बिनि थाखाय गासैबो हाजोबो क्लासिकेलनिबो गासैबो हाबफानानै दङ सारिगामायाव बिनि थाखाय हायो अनलि ट्रेडिसनेल गैया अनलि ट्रेडिसनेल जायोबा ओरैबायदि जागोन जों गाजों निजोंखौ बारलाङो जोङो बे मोननैखौ लानाय नङा जों सिफुंनिजों दामोबा डाइरेक्ट बारलांगोन सा रे मा पा दा सा बिदि जागोन आरो सा दा पा मा रे ओमफ्राय सा बेखिनि जागोन आरो जों जुदि ट्रेडिसनेल सिफुंनि जोबबायदि दामोबा आरो ओमफ्राय दा जों बाव डाइरेक्ट निजों गाखौ लाफानाय जायो बे नि गाखौ लाफानाय जायो खनसेनि आच्चा बेखिनियानो मोजाङै नायनानै सोलोंदो आं भिडिअखौ दोनथ'नोसै अब्ला बेखिनियावनो सोरबाफोर गोदान बावनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे सोलोंनो गोसो दंबा आं बिदिनो भिडिअ होबाय थागोन गोदान गोदान आं बिदिनो सेरजानि सिफुंनि हानायमानि भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि थाखाय जाहाथे आंनि थाखायबाथ' बयबो रोंनांगौ मानो होनोबा आंल' रोंनानै थानानै जेबो जाया आं जाखिनि रोंदों आं बेखौ नोंथांमोननो देखायदों जुदि सोलोंनो गोसो दं सोलोंनो हागोन आच्चा बेखिनियानो भिडिअआ बाय बाय